Ini Darakawसिम थांनाय आरोना दारागाव दा नोंथांमोना भिडिअखौ स्ट्रिप खालामना लाजासिनो नालायमा थाबानो जाबाय आरोना गाइस साइकेलजों थांगोन जों नै साइकेलफोरा साइकेलजों होलांगोन दारागावसिम लोगो खासे नेबाय थादों जों लोगोआनो दाबो फैला दसे नेबावनि आरोना नोंथांमोना दा नालायमा थाबानो जाबाय आरोना जों साइकेलजों होलांगोन गाइस दा बिदिब्ला थुदो डाइरेक्ट साइकेल ब्लग हे गाइस फैयै जों मिटिं जायगायाव मोनफैबाय Jauh nih ya, Romna. Pura Bergauniफ्राय साइकेल मारि मोनफाय मारबाय जों दा मिटिं जानाय जायगासिम दा जों दारागावसिम मोनलांगोन आरोना गाइस ओरैनो नायनाय नोंथांमोना मजा गुवार ब्लां ब्लां जाना दं आरोना बेयाव मेडिकेलबो जागोन होननाय खोनादों बेनिखाय नुफैयाखै खोमा लामाफोरखौ बिदि दुब्लिथि नै बरिया ब्लां ब्लां मिटिं जानाय जायगाया बिनांदों ना जों दारागावसिम थांबाय थानोसै गाइस नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय oh ब्लां ब्लां खिन्थु लामाया मजा dia मेंबाय खिन्थु गाइस साइकेलजों फैनानै सेस दुरबल मोनसिगोन तामुलपुर टाउन गोसोखौ गोजोन नांलायलायदों आरोना सेकेन्ड टाइम जागोन दिनै दारागाव बेबो साइकेलजों खनसे फैदोंमोन खिन्थु खेलानिदो फैफादोंमोन जों खाना जानो पिकनिक जानो माने जानुवारियावमोन आरोना बियो दा जायगाखौ मोजां जाबाय होननाय खोनादों आङो हिट नांदों मोनसिगोन र तामुलपुर टाउन ओ लगा जों दा मावनांगोन मुवा Pura enjoy lah karena Darakau enjoy ini birat Waduh, wah lama maksimal berapa? Andai lang deso, pas na niki, जों फैनाया बे हाइ रडनि बे साइड थिखांदों जों बे थिंजागोन बे आंनि मथेबा ओरैनो दं खिन्थु बिजु Yes guys, hatarlah ada 15 kilometer dembauno ses lausikan ini Re besra ora cycle sebani mari ses ming subai ses kita pertama pura gudlau benar sesero saya जों दा मोनानासो मोनसिगोन गाइस मोनलांदे दाबो सिदा थांबाय थानि मोननो नायनोसै माना जेमाल नङा दे बेरगावनिफ्राय साइकेल बारना फैनाया दारागावसिम Darakau kedai datang terus, dalam gua. Kami zame, saya boleh zame lagi. Air sungai harus zame. Oh. Rati Barta masalah hibang perut. Rati Barta. Oh badi Barta. Zame. Only cycle rider. Cycle rider. Like share kordi. Bel icon notification lagi.
Ses, jos gila laksikan. Finally guys, menhangbai. Darah kau menhangbai guys. Hah? Burun ya nay. Oh bhai, Bhutan oh. Bhutanor. Itu Bhutanor, moi kusung na nai ya. Moza. Aro gate jam niki, gate jam aro na. Moza guys. Oh kamu baik guys, jeng Bhutan menang sana kamu. Par saya, ini moza. Bablu, falak sini na jaga tuh. Moza. Oke, problem apa tuh sih kan guys? Guys, itu rasta tuh sida যায়. Itu rasta tuh sida. Oh, Iglat kem, army kem. Mozale. Dia apa ada guys kena serang menkayar na guys. Ye? Ini siap berapa lama deh? Ini siap. Cah. Deyan ya. Pani nasun. Nih guys, दैयानो बोहैनायबो गैया ओरैनो फायना जाबाय दे guys दैयानो बोहैनाय गैया जेनेबा पाकायाव ओइ नै वाटारफलाव थै बिदिबा बायोलै guys guys जों आन्दायनानै सेस दारागाव मोननाय नंला दिनै दारागाव आरो थांबावनांगोन बहुत गोजानाव बरमा साइडथिनो दा जों दारांगा बे भुटान गेटखौ नायलांसै दारांगा पिकनिक स्पटनि खाथियाव थानाय बे भुटान गेटखौ नायलांसै जों गाइस मेंबाय बहुत थांला जों दारागावसिम दा भुटान गेटखौ नायनानै न'आव थांसै जों सेस गाइस नै साइकेल मारि जों दारागावसिम थांनाय दंमोन आरोना नाथाय जायासै दारागावआ बहुत गोजान दंबावनो जों दा दारागाव थार होननानै डाइरेक्ट भुटान गेटखौ नायफैबाय आरोना नै भुटान गेट सेस गोलोमदैजों सेस जाजोब्बाय थांनोसै जों दा भुटान गेटसिम नायना फैनो र' मोननैसो फट' लागोन आरोना गाइस गेटनो बेयाव मेन गेट भुटाननि मेन गेट बेयाव दा हाबनो थाखाय गाइस 1 month 2 monthsनि उनाव हाबनो गोनां आरोना बेयाव मजा दे खिन्थु गेटआ हाबनो मोननायबा हामगौमोन इमान गोजाननिफ्राय फैनाय प्लेनिंआ जोंनिया दारागावसोमोन नाथाय जायासै फेलें ड्रिम साक्सेस जायासै दिनैनिया सेस भुटान गेट गाइस ओइ पुलिस भुटान ड्रेस मजा भुटाननिफ्राय फैदों आरोना महा थांदों मिथिया आरोना भुटाननिफ्राय बहुत फैदों गारि बा लारि भुटानाव थांगोन आरो बिसोरो भुटाननि मानसि जागोन बिसोरो बहुत फैदों लारि एकदम गोलाव माने खेवना होबाय नै एसे थांनो मोनो
foto nanti. Foto. Bah. Halo guys, जों फै टिकेट फैनाय लामाथि बै बरनदियाव मोनफैबाय जों नै बरनदि दलंआव बहुत मेंबाय हाथारला भिडिअखौ आं बेखिनियाव दोननो सानबाय आरोना गाइस न'सिम खालामथ'ला बहुत खस्थ'लै थांला आरो दिननिफ्राय थैनोबो साइकेलदो आरोना बाइकफोरदोबा थांगोन दे होमबा गाइस सेस गोसोम जाजोब्बाय नै मानसिफोरानो दे होमबा गाइस बाय बाय